नैबे नारजि अमा दालि लाब्रा अनलाजों मेवाइजों आलु भाजा दिंखिया थाइबें मैथा बानलु बाथोन नै माबा माबि पापरबो दङ टेस्ट खालामनायनि नारजि अमा आलायरन गोथाव ना माबायदि ओंखामा आइटेमफोरा माबायदि मोजाङानो मोनदों अनला मोनजादों अनलाजों मेवाइजों सिजोननि बोथोरनि मेवाया मेवा दं नारजिजों अमा मेजेमजों आंबो ट्राइ खालामनि जानाय अमायाबो मोजां ना थिगानो अनला मेवाइथ' अनला मेवाइ बुंनांखाया गोथाव जाखायो जाबाय नोंथांमोनाबो गेजेर गेजेर औ एवाइनि खाथियावनो दङ हटेला एवाइनि खाथियावनो आंबो नारजि अमा ट्राइ खालामनाय नागिरदों बोरै जाखायो ओमफ्राय नारजि अमा नैबे बुंनांखाया नैबे अमा एवनाय ओमफ्राय नैबे अनला ओंख्रिया नुदो नै मेवाइ अनलाजों मेवाइजों संनाय बरिया जाखायो नारजिजों अमाजों होनबाथाय बुंनांखाया लागासेसो बारा जाखायो आं जाजोब्बाय स्लिमनो बेबो जाजोब्बाय नै स्लिम जाजोबखाबाय जाग्राफ्रा गासिबो गोथावानोमोन जाजोब्बाय आं गासिखौबो हास्लाबो होफैजोब्बाय गोथाव अनला ओंख्रि लोंनोसै आङो बै माबाया एवाया ग्ल'बावैनो हरा नुबाय जा गोथाव दङ अनला ओंख्रिया जानो हालालै उदै बुंबाय बयबो होना बरिया मोनबाय आं अनलाखौ फसायबाय आं जानायावबो जाबाय उदै बुंबाय थांनोसो हागोन ना हाला जागासिनो उदै बुंजोब्बाय नै लास्ट